रिल्स खालामनायखौ नायनो नोंसोर रेडि माबा फिसाफोर रिल्स खालामनाय everyone गासैखौबो खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय सानदे दिनै चार्ज जोबनानै जोङो मा खालामगोन मा थागोन जादों बेखायनो दसे फिल्डआवहाय मा होनगोन इयो रिल्स खालामहैनो नागिरदों मा रिल्स खालामो नोंथांमोना नायदो आरो उनाव नोंथांमोना नायहैबानो जाबाय जों मा रिल्स खालामो दा नायलांबाय थादो फिल्डआव लोगोफोरखौ नेदों गथ'फोरबो जोङो मा रिल्स खालामो बरिं मा खालामगोन मा थागोन जादों थाबसैलै बेकार सानदेबाथाय बेलासे माने पुरा सकायाव हांजोबो ना दायो माने गामियाव एकदम पुरा सिरि सिरि ओंखायनो सानबाय जोङो भिडिअखौनो खालामनोसै नामा होननानै रिल्स दसे खालामना लानोसै मा रिल्स खालामनाय जायो रिल्स खालामग्रा सासे दै बथल लाखाबाय दै गांबाला रिल्स खालामखाबाय मिनिनानै दै गांगोन गारामा रानगोन ना बेनि थाखाय दै लोंनो थाखाय लाखाबाय आरो रेडि हेलौ जोंनो नायलांबाय थादो भिडिअखौ बिराद इन्ट्रेस्ट जागोन खायबावगोन आरो सानै साथाम साब्रै साबासो जागोन ना जोङो फिल्डआवनो मोसाथिंबाय थानोसै रेडि ना मा रिल्स खालामो नोंलाय मिन्थिया लेंहरदो नै पुरा सिरि सिरि थांगासिनो जोङो फिल्डआवहाय फिल्डआव मा खालामगोन माया अबे फिल्डआव सफायबाय माया बोरमाया नोंहा बोरमाया आंहा माथाम दोङो बोरमा माथाम बोरमा फिसिदों फिल्डआव सफायबाय जों दायो नैबे फिल्डआवनो दसे रिल्स खालामनोसै मा रिल्स खालामनाय जायो सफायाखै लोगोफोराबो नेबावदों बाहाय इन्ट्रेस्ट भिडिअ खालामनो थाखाय रावबो गैया सासेल'सै दे दे हाय दे रिल्स खालामनायखौ बाजि मोना नायनो हायदों रिल्स खालामनायखौ नायनो हायदों नोंसोरो रेडि माबा फिसाजोफोर रिल्स खालामनायखौ नायनो नोंसोरो माबानायखौ हाजार मिनिखाबाय माखो कुइसन सोंनाया बाजि मोसां ना मोसाया सिङाव गानग्रा माना बुदि होननानै होननाय रे दे खामो दे ओंखारसिनो दे ओंखारो हायनो हाया दे दुंदुंनो आइलानि आरो हायदो दे नै दे दुलुर नायना होना दिस्टा खन जानांगौ जि माबा साइसला मा भिडिअ खालामगोन नोंलाय नै जाय फाराफारि भिडिअनि फिल्डनिफ्राय भिडिअ खालामै दायो फायबाय न'आवहाय न'आव खामानि हारि दोङो खामानि मावना लानोसै दसे रिल्स खालामबाय नोंथांमोना नायनोब्ला आंनि इन्स्टायाव नुगोन आंनि भिडिअफोरखौ मा रिल्स खालामखो दिनैहाय ओमफ्राय माखासेया खालामगासिनो दोङो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार ओमफ्राय कमेन्ट खालामदो आरो जायफोरा
गोदान आंनि चेनेलाव जायफ्रा नायदों नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय थादो मानो होनबा आंनि भिडिअआ दिनैनिया कमेन्ट खालामदो जास्ट सर्ट बेलासेनि दसे मोनगोन चार्चनिफ्राय फैनानै मा खालामगोन जानानै बिदिनो ससे भिडिअ लाबाय आङो नोंथांमोना नायदो मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामलांबाय थादो आंनि बे गोदान चेनेलखौ आरो बिदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थागोन आङो मा भिडिअ लानानै फैयो नोंथांमोना अननानै नायबाय था बिदिनो बिदिब्ला गासैखौबो थेंक इउ जासिहरनाय थाबाय जायफ्रा आंनि ब्लगखौ नायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बिदिनो नायलांबाय थादो सापर्ट होदो थेंक इउ स' माच बाय बाय दिनैनि ब्लगा बिसिनोसै